हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय थास' बिथ'राइ खानाय जोङो मुथुजों आंजों थास' बिथ'राइखौ खानो थांसिगोन ओमफ्राय जों बे थास' बिथ'राइखौ मोनगोन ना मोना आसा गैया आरो थेवब्लाबो जोङो नागिरहैनोसै जानो लुबैदों नालाय बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थानायहाय आङो थांबाय थादों दुब्लि थास' बिथ'राइ खानो बबेयाव मोनगोन आं बेखौ मिन्थिया मुथुआसो मिन्थिगोन नै खाहांबायनो जोंनि न'नि बारियावनो एफा एनै दङ बेहायनो खाजेननोसै नायलांबाय था लोगोफोर दाबो एसेल' मोनदों नै लोगोफोर थाबायगासिनो दुब्लि बारिजों नै प्लास्टिकआव एसे लाबाय जि सायदों हाबाब नै ओरै फै नै ओरैथिंजायसो मोनो नैबे माथावरियावहाय ओमफ्राय फै मोनदों खुन्थि नायलाय फिसा मोनगासिनो नै बारा गैया एकदमबारे खनसायनांगौसो नै बे माथावरि खालामगोन आरो बैसिम दे टीडी प्रडाक्शननि अनार खागोनब्रा नै बारा गैयाना नों खाख'नो हालाय गैया एकदमबारे खमथार नै ओरैथिंजाय दं नै गैथारा लोगोफोर एकदमबारे पलिअ खम गोजा माबाफ्रानो बिलाइआनो पलिअ खम गोजा दा लादोल'लै ओमफ्राय माबाबा एसे बुरजा मोनबा बे पलिअ खमफ्राखौ गारजोबनोसै मोजांखौ लानानै नै लोगोफोर आंना मेमा मा होनदों दायथामल' मोननायखाय आंखौ दायथामल' मोनजासिगोन होनदों गावहा बुरजा जानो नागिरदों खागोनब्रा आंबो नै खागासिनो दंना देलै आं दायथामखौल' जागोन दे नै दुब्लि बारिखौ नायना लादो एकदमबारे आबौनि सम्पति गोजाथारमोन बे ओरैथिंजायना जोंना बैथिंजायसो आरो बै गाम्बारि लाइन नुहुरनाया बिथिंजाय आरो जोंना दा देखायगोन र' बिथिंबो खाहैगोन बागानथिंजाय जों दे गैलान्दां बहाय बैथिंजाय थांनोसै नायनो हालिया मोजां जोबो जोंनि न'आ नै नायनो ना बे दुब्लिनि ओइ नै बागानानो नुदोंना लोगोफोर दायो नै बेहाय खाखांबाय जों बे माथावरियाव दायो दस्रायाव थांनोसै बेहायबो मोनसाबबाय आरो नै बेसे बुरजा मोनसाबबाय आरो र' थांगासिनो र' बैजों नै सासे दुब्लियाव थाबायलाबायगासिनो र' ओइथिं थांनि ओइथिं नायलाय नै लोगोफोर मानिमुनि आयौ लाफा बायदि दाम नो नै एकदमबारे आंथ' बारा जायानो जोंना जायायानो जायो आरो बोसोरफ्रामबो नै बिसोरहा मालाय बिसोरहा जाबाय थायोनो अमा बेदरजों र'
खनसे जानायनांगोन बेनिफ्राय माबायदि जाहैयो बे आयु बेहायथ' नै बिराद गुवार गुवार दाम दामखा नै आयु नै मोसौ फिसाया ओरैबायदि गुफुर गुफुर दाउ ब्रयलार बायदि माथाम गोजो बरियाबा नुखायो बहा माथामल' ओइथिंजायबो हनै आरो बैबो गुफुर माब्रै मासे मानै माथाम माब्रै गुफुरानो नै बिथिंना फुद्रुन रुननो बाब्रे गिलायबावासो माथो नै बे दाबसे जायगायाव फैलायबाय जों बै दाबसे जायगायाव थांदोंमोन बेहायबो मानसिफोर खाना लांजोबबाय थाखायालै खाना लांजोबखायो मानसिफ्रानो बिराद जारलायो थास' बिथ'राइ होनबाथाय बाबायसो खोमा सासे हनै गोदाव सोराव थालाबायबाय फैद' ओरै बाबाय ना मा बेयो बाबायसो खोमा हनै दाबो नै बेसेल' नै लोगोफोर नै बेसेल' नै बेसेल' दाबो आरो ओरै नागिरनो फैबावबाय नै जों गैला सासेयाथ' साइदजों माजों थाबायनो हाजेनला एकदमबारे गाम्बारि बागान बागान फैबाय नै रायजोफोर बे जोंनि बागानलै बागान गोदान गय बागान नै मालायनि खावनानै जायाखै रायजोफोर जोंनि बागाननिसोखा बियो मोननानै थादोंमोन नै नों खावदोंब्रा आंनि बागाननिफ्राय जाने जाबाव नै जाबोदो आं बिराद मेंनाय मोनबाय थास' बिथ'राइखौ खाना बैखिनिखौ खाबाय आङो ओमफ्राय दा नै मुथुआ थास' बिथ'राइखौ खागासिनो दोङो जि सान्दुं गोसानो आं बिराद मेंनाय मोनबाय बेखिनिखौनो खादों गैया उपाय गैया बेफोरखौनो फिसा फिनलाखौनो जालाबायनोसै लाबायदो बेफोरखौनो मा होनदो आंथ' बिराद उन्दुनोसो ओंखारबाय नै बेखौ खायाखै माथो आथिंथिं नै बैथिं हरलाय नै अ बेहाय खालाबायदो बेफोरखौनो नै गय बागाना मुथुनि गय बागान स' लोगोफोर नै जों दायो खायै खायै बेसे प्लास्टिकसे मोनबाय नै प्लास्टिकसे मोनसाबाय आरो सासे हनै हाला हनै न'आव थांगासिनो जों दायो हाला नै एकदमबारे थाबायनोबो नै गाग्दावगासिनो थास' खानायनि मजायानो बेलेग खिन्थु बर' जायगायाव थानो बाबाय आं बर'फ्रा बांद्राय मैगं मोनसेबो थाया थास' बिथ'राइ मोनसेबो थाया मोनसेबो बुस्थु थाया एकदमबारे जे जा जायगायाव जों खानो थांदों बेहाय मैया खानायनिसो नुहैजोब्बाय थास' जोबबायनि होमबाबो नै जोंबोथ' खम नङाना बेसेबां मोनबोबाय होमबा बेनोमोन लोगोफोर दिनैना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जोंखौ सापर्ट खालामनानै
शेयार खालामना होलाबाय भिडिअखौ दिनैनि भिडिअआ होमबालाय बेखिनियावनोसै बाय बाय Bye. भिडिअ थाबैनो लोगो